Nổi đã. Một lên, một lúc nữa. Đi lên đã. Đây. Nó bị đẩy đi gỡ thầu, gỡ mưa, nó khả năng hạt lên này. Bố đi, cái phơ. Bây giờ sao đừng đi. Ai. Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मोगथां भइस इउटुब चेनेलखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव आं दिनै भिडिअखौ एसे बेलेग टाइपनि लाबोनो नागिरदों माने हासुङाव अमा मेनो नागिरदों आरोना माने न'आव जानो लाबोनाय अमाखौनो आङो नै माखासे बयल खालामनानै लाबाय ओमफ्राय नै हालदै लाबाय ओमफ्राय संख्रै टेमा ओमफ्राय नैबे माबा थाव गोथां ओमफ्राय नैबाव दं बानलु देनाय सामब्राम गुफुर देनाय ओमफ्राय हाइजें देनानै लाबाय बेखौ माने मिक्स खालामनानै नैबे औवा हासुङाव सोनोसै आरोखि सोनानै नैबेजों नैबे गुदुंखौ माथेनोसै ओमफ्राय नैबेयाव सावनोसै मेनोसै आरोना फार्स्ट टाइम दे दिनै एक्सपिरियेन्स लानो नागिरदों माबायदि जायो माने अमा बेदरखौ आं बांद्राय बुरजा लायाखिसै बायसान्स माने मिस्टेक जानो हागौ नालाय बेखायनो आरो ओरैनो माने थास' बिबारजों जानो लाबोखानायसोमोन अमाया माने बेखौनो आङो माने ओरैनो थानो बास्लायस्लाय साननानै माने देहायाव दासान्दि सुख गैया माने खर'आ एसे गिलिर मोनग्रा जादों आरोना ओमफ्राय बेखायनो खर'फ्रा मोजां मोनो खोमा साननानै माने आं बेखौनो ब्लग लाबोनोसै साननानै ओमफ्राय नोंथांमोनजों माने शेयार खालामनो लुबैनानै बेखिनिखौ आं दा खालामनो माने रेडि जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना माने इन्टारेस्ट दंना भिडिअखौ माने जोबजासिम नायलांदो ओमफ्राय जाय बिथांमोना माने भिडिअखौ नायनानै माने साबस्क्राइब खालामा माने बिथांमोनाबो माने भिडिअखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो आरो आंनि गोदान भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो नुहैयो लोगोफोर बिदिब्ला आं एसे रेडि जानोसै खामानिखौ एसे आवगायनानै लाबावनोसै ना मा होनो लोगोफोर Halim yang mana maksudnya kan halim ya. Lalu mình là nó sẽ thầu của thằng xem cái thầu này đây cái này hạt số xem hạt số Nah, ini bisa yang makan sih. Suka khas merah udah. Coba, dari dia aja, urangin sih. Tadi di jalan, orang sabar na, sampai dia lalu tu 30 minutes bah mana ya? Kualitas ya, kurang ni lah, unni next video lagi na. Wah, di jalan, nam jalan seg, kau le, kamera sini dong, kamera sini dong, boria, agak terlalu hasilnya. Nam. Cái thầu dây và next time mà bạn ấy vào ghét là gặp phải con sẽ vào con đi bị cái bạn số của mình thâu sâu sẽ cái cơ con
उननि भिडिअ ट्राइ खालामसै दिनैया जुदि साक्सेस जायोब्ला उननि भिडिअ पुरा मजा बेलेग खालामसै बोखांनानै लाबाय माबायदि जाखोथाय बरननोसै र' एबार ओरै गोथावनो मोदोमखायोलै मानसिफोरना बरिया खामब्रेबायलै सिङाव हाबलांखो ना माखोथाय सिङाव हाबलांथ' गैलालै नै जाग्राफ्रा बादि रेडि जागोन ना नोंसोरो बिसोरो जागोन नोंसोरलाय दसे दसेल' मोनजागोनलै मोनजाया फुरा रेडि बिसोरो नलायहाय सानैबो देन्जार रेडि जानानै दं बर'ना लानोसै wow. Hey, Fura, donga ki donga. Wah, goथाव मोदोमखायोलै बरिया udah đây bây giờ đi goथाव गोमो जाखादों हादे होननानै बरिया बरिया जादों दे udah लोगोफोर बरिया जादों दे फार्स्ट टाइमबाबो एसे नै मा भिडिअखौसो एसे बोरैबा नुदों फुरा गोमो udah goथाव आं साखिनायनो दे र' साखिनायलाय एसे गोथाव नङा नै बेखौ साखिनायनोसै boriya terus apa nih terus ini tadi gosip saking ini tadi udah bisa goथाव kan nah burung jadi benar dong udah bisa goथाव udah goथाव lah boleh enggak jangan lainnya goखा गोखै मोनजालायनांगौ फाग्ला लिबिना Halo sa betul udah goथाव जादों लोगोफोर फार्स्ट टाइम नालाय दिनै न'आ सुना आरो न' सुना ना मा होनो बर'आव बेखौ ओरैनो माबा माबि संलाबायग्रा आरो बियो गोथाव जादों फार्स्ट टाइम नेक्स्ट टाइमाव एसे बुरजा बानायनोसै गोथाव गोथाव जायोथ' बानायनो रोंबा संनाय बायदियानो जादों बरिया बानलु एसे गोसा जादों गथ'फ्रा जानो हायाखिसै बयहाबो खामसावसाव बाखु दादाल' नुखादों दा माने फुरा गोलोमनाय आं मोनथिया दहायनिफ्राय ओरैनो थादामलागासिनो ओमफ्राय देहायाबो सुग गैया माने खर' गिलिर गिलिर दिननायावबो माने मुलि जानानैसो उन्दुनो हादों मा जादोंथाय देहा सुग गैया बेखायनो जेराव बेरायनो हाया ओमफ्राय माने आं एसे साइडआव थांनानै ब्लग बानायनो सानदोंमोन ओमफ्राय बेखौबो बानायनो हायाखिसै लोगोफ्रा लेंगासिनो दङ साइडआव बेरायनो दिनथ' रबिबारमोन ओमफ्राय जेराव थांनो हायाखिसै रबिबारावथ' बयबो बेरायो नालाय ओमफ्राय बेरायनो हायाखिसै बेखायनो आं न'आवनो माने थास' बिबारजों जानो लाखानाय अमाखौनो
माने ब्लग लाबोसै साननानै आरो नोंथांमोनजोंबो माने शेयार खालामलायसै साननानै बेखिनिखौनो अमा हासुङाव अमा मेनायखौनो आं लाबोनाय जाबाय लोगोफोर माने ओमफ्राय मोनसे खोथा जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै माने बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्राय नै पार्टनारफ्रा गोथाव मोनदा अमा बेदरा जिखुनु गोथाव ना ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो ना मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय